खुलुमबाय। गिबियावनो आङो बड'लेण्ड बुब्लि आरो बर' खौरां बे पेजनि रादाब बुथुमगिरि नोंथांमोनखौ आङो बरायबाय। दा आङो बे नोंथांमोननि निउसनि गेजेरजों आङो नैबे जोंनि खुंगा 34थि श्री श्री शिवरात्रि फुजा फोरबो फालिथायनि आफादगिरि जानानै नोंथांमोननो आङो बा रायजो राजानो मोनसे मेसेज होनो नागिरदों। बे जाबाय जोंहा फैगौ 1 मार्चनिफ्राय 5 मार्चसिम खुंगा 34थि श्री श्री शिवरात्रि फुजा फोरबोखौ जोङो खुंफुंनो जोंनि आफादा थाम-थिम खालामनाय जादों। आरो बे हाबाफारियाव बे सानबानि हाबाफारियाव जोङो नोंथांमोननो मोनसे मेसेज होनो नागिरदों। जोङो सानबानि हाबाफारियाव माखासे मोसानाय बादायलायनाय, भलिबल बादायलायनाय आरो माखासे मोसानाय दिन्थिफुंनाय, मोजां सिंगारफोरनि मेथाइ रोजाबनाय बेखौ जोङो खोन्थैनो आखायाव लादों। बेखायनो गासिबो रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबाय बयखौबो लैहोर फैनानै जोंनि बे सानबानि हाबाफारियाव बाहागो लाफैनायजों लोगोसे जोंखौ फुजा सामलायनायाव मोजाङै हेफाजाब होफैगोन होननानै आङो बे निउसनि गेजेरजों नोंथांमोननो खावलायहरनाय जाबाय। बेयाव भलिबल बादायारि बिथांमोननो जोङो मोनसे खाबु होनाय जादों। जोङो बादायारिफोरनिफ्राय मोनसे टिमाव 200 रां लानो नागिरदों। बेखायनो बेखौ लानानै नोंथांमोना प्राइजबो लांनो हागोन। जोंबो प्राइज मानि जोङो खालामनाय जादों। आरो लोगोसे मोसानाय बादायलायनाय बेयावबो जोङो टप 5 मोनसे प्राइज मानि जोङो लानाय जादों। बेयावबो नोंथांमोनखौ 200हाय जइन फिस होनानै बादायफैनो थाखाय आङो गोसो गुदुं मोसाग्रा बिथांमोनखौ आङो खावलायहरबाय। आरो लोगोसे जायफ्रा भलिबल गेलेयो बिथांमोनखौबो बादायफैनो आङो खावलायहरबाय। फुजा खुंनायनि मुङाव गोबां बेफोरबायदिनो लोंनाय जानाय बायदिसिना हाबाफारिखौ जों गोबां नुनो मोन्दों। नाथाय नोंसोरनि बे खुंनो नागिरनायाव बिदि माबा मोनसे थासारिफोर जायोबा बिनि सायाव मा फोरमायगोन? ओरैनो जोंनाव जाया, कमिटियाव बेबायदि जाया। जोङो नन भलन्टियार जोङो सालायबोबाय थायोमोन। अब्लाबो जोङो माखासे परिबेखखौ नायनानै एबार भलन्टियार सिस्टेम जों खालामगोन। आरो बे हिसाबै जानाय नङा। फैयो किसुमान खायसे दखानिफ्राबो लाबोनानै एसे एनै लोंफैयो आरो खायसेया गुबुनाव लोंनानै खालामफैनो नागिरो। खिन्थु बेफोरो जाफेराखै, जों जागोनबो सानाखै आरो जानाय नङा। जों मोजाङै मोजां 34थि बोसोराव जोङो मोजां खुंनायखौ जों मोनबोबाय दं आरो बेखौ जोङो सानदो। नोंथांमोननि फुजा फालिनायाव सोरबाफोर मुंदांखा मेथाइ रोजाबग्रा बा मोसागिरि लाबोनो सानदों नामा? जोङो ओरैनो खोनानो मोनदों बेरेबेनाव रोजाबग्रा जोंहा बिराज मुसाहारि बिथांमोननि मोनसे ग्रुप दङ। बिथांमोनखौ जोङो हांख्रायदों। 5 मार्च खालि बिथांखौ जोङो फैगोन होननानै जोङो कनफार्म जाबाय। आरो लोगोसे 3 मार्चआव जोङो फिसा दावगाफुनाय दानि आथिखालनि गोदान रोजाबगिरि बिथांमोनखौ जोङो ओनसोलनि खाथि खालानिखौ जोङो खावलायदों। आरो जायफ्रा गोसो गुदुं रोजाबफैनानै दिन्थिनो गोसो गुदुं बिथांमोनाबो रोजाबफैनो हागोन होननानै जोङो फोरमायहरबाय। आदसा, नैबेखौ आङो बुंनो नागिरदों। जोंनि भलिबलनि कम्पिटिसना जोङो 2 तारिखनिफ्राय जोङो लानानै सानबेसेयाव फोजोबनो हायो जोङो भलिबलखौ लागोन। बेयाव जोङो फार्स्ट प्राइज हिसाबै जोङो 5,000खौ जोङो होदो। आरो रानार्स आप हिसाबै नैथि बान्था हिसाबै जोङो 3,000 बेखौ जोङो बावदो आरो कमिटिनिफ्राय। आरो लोगोसे डेन्स कम्पिटिसन मोसानाय बादायलायनाय बेयाव जोङो टप 5 सेलेक्सन खालायनाय लेखा बान्थाखौबो जोङो मोनबा खालामनाय जादों। 5था बेनिनो गोजौनिफ्राय लानानै गिबियाव टप 5नि गिबियाव जोङो 5,000, सेकेन्डआव 3,000, थार्डआव 2,000, फर्थआव 1,500 आरो 5आव 1,000 जोङो बेखौ खालामदों। दा
गोसो गुदुं सुबुंफ्रा बाहागो लाफैनो हागोन आरो जायगाखौ एड्रेसखौ आङो खोन्थानो नागिरदों। बे जाहैबाय बाक्सा जिल्लानिनो भुटान हादोरनि सेराव नांजाबना थानाय कमला बाजार, मुंदांखा कमला बाजार, दावधारा रेभिनिउ गोलैयो। बेयाव जोङो बे फोरबोखौ जोङो खुंनाय जायो। गासै दिनैसिम खुङै खुङै जोङो 34थि बे खुंथाय जागोन। 34थि बे खुंथायाव आङो जोबनायाव खनसेबाव नोंथांमोन बयखौबो बाहागो लाफैनो नायफैनो थाखाय खावलायहरबाय आफादनि जानानै। आरो लोगोसे बे हाबाफारिखौ मावफुंना होनाय खौरांगिरि बिथांमोननो आंखौ हेफाजाब होनायनि थाखाय नोंथांमोननो आफादनि जानानै श्री श्री शिवरात्रि फोरबो आफादनि जानानै नोंथांमोननो अननाय सिबिनाय गोजोननायखौ बावनानै आंनि बे फोसावनाय जि बिबुंथि बेखौ आं बेयाव फोजोबबाय। गोजोन्थों।